हेफाजाब होगिरि गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। ओमफ्राय बिथांमोनहा जा एसे हायो बिथांमोनहा जोंखौहाय थाइसे थाइनै हरनानै बा 100 200 हरनानै जोंखौ हेफाजाब होदों बा हेफाजाब होनो नाजादों। थ' बेखौनो जों बिराद गोजोननाय मोनदों। ओमफ्राय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरो आरोना। भिडिअखौ नुदोंबा नोंथांमोनहा कमेन्ट हरनो दाबाव बा आंबो हेफाजाब होदोंमोन होननानै। ओमफ्राय आं नामखौ मेनसन खालामनो हाला, गासिनिबो नामखौ मेनसन खालामला। ओमफ्राय गासै जोंना 3000 ओमफ्राय 80 ना बेसेबांबा जाबाय आरो। थ' गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जाय बिथांमोनहा आंखौ हेफाजाब होदों बा जोंखौ हेफाजाब होदों बिसोर बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। हेलौ लोगोफोर, गुड इभिनिं। आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। नै आंना माबा जालायबाय गारामाया, माबा माबि जालायबाय थायो। गारां थसेब जानो नागिरखो ना माखोथाय। ओमफ्राय नै आंना बोरलाया खेंख्रा जादों दै नै। ओमफ्राय आजाखौ बानायहोदों एसे, खेंख्रा जादों। ओमफ्राय गावनायानो जाथाराखै आंना लोगोफोर, मा जादोंथाय मैया दाख्लै मोजां जादोंमोन, मैया एकदमबारे गाज्रि जाथारदों। ओमफ्राय आं एर' गोदानबो सुट खालामदों नालाय, गोदान एर' सुट खालामदों। ओमफ्राय 3 एर' बेखौ खालामगासिनो आरो, एकदम डाउन थांगासिनो दं, मिस थांगासिनो दङ। ओमफ्राय दा बेखौनो मारै खालामबा मोजां जागोन बेखौनो नायनोसै आरोखि ना। नै बोरलाखौ देफिनगासिनो दङ, बानायगासिनो दं नै गथ'आ। ओमफ्राय नै आंना माबा 50 मिटारखौ टारगेट पेज सिथाबबाय आरो ना। पाट्रेस गैया नालाय, फाला बदल गावनांगौ, जोंहा उफाय गैया। दसे समल' प्रेक्टिस खालामनो मोनो जोङो, बर्डआ गैया नालाय। ओंखायनो दसे समल' प्रेक्टिस खालामनो मोनो, माबानि थाखायनो टाइमानो थोआ नेनानैसो गावनांलायगौ नालाय ओंखायनो। ओमफ्राय बिसोरो माखासे 40 मोनसे टारगेटआवनो 40 गावबाय, बैसोरो 30 गावबाय। ओमफ्राय माखासे 20 गावगोन, आं 50 गावगोन। ओमफ्राय माने बिसोर नेसनेल थांजोबगोन ना, उफाय गैया। बिसोरखौथ' मोजाङै प्रेक्टिस खालामहोथारनांगोन ओंखायनो ना। ओमफ्राय दिनैनि आंनि दैलिक रुटिनखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय मा मा खालामखो, मा मा खालामगोन बेखौबो नायलांदो नोंथांमोनहा। जायो नामा? ओंखायथ' सिगनेसारा बिनि सिगनेसारानो थाबायब्रा। उन्दुलाय सोंथारो माथो। आं मोखां सुनो सानदोंमोन। नायलाय खमायबा खमाया आंना। दिनै लक्ष्मी सल लादों। 11:30 ना 10:30? 10:30 नोंहा फुल बानायो? खालामनो बाग्रा जाबाय। दहाय आं गनेश होननारबाय, जानो हरबाय। गनेशफ्रासो नांसिगोन ना बिदियाव, लामाफ्राव गारि गाखो। जाथ'बाय 10 मिटार गावनोसै लोगोफोर। ओमफ्राय लं बेनिफ्राय 50 मिटार गावनोसै आरोना। नेक्स्ट सानडेआव जोङो स्करिं बानायगोन, जाबाबो जायाबाबो स्करिं खेबसे बानायनानै नायनोसै आरोखि ना, बेसेबां थाङो स्करिंखौ।
आं दरखौ फांबोन सिनोमोनलै दावदै जागासिनो दं सैमाया फांबासो दिसि जालांबावबाय खोथाखौ मानियाबा खुलुआ गोजौनिखौ बोरै मोनगोन माथो गानखाजोब 10 मिटार डिस्टेन्स बा 50 मिटार गावनायनि सिगां 10 मिटार गावनो गोनां जायो माने होनबा नङाबा फिलिंसखौ मोजां मोना आरोखि ना बेनि थाखायनो आंना मा प्रब्लेम जादों नै बेनो प्रब्लेमा बेनो ओमफ्राय बे रिलिजआ बिराद प्रब्लेम आरोखि ना सुद्रायनोनो हायाखै आङो बानायनो हायाखै देन्जाराखौ मावगोन आंना एबार दहाय मावाखैमोन बे रिलिज ओमफ्राय बे बिराद प्रब्लेम जानानै दं आंना मारैबा माबा मोजां खालामनो हागोन बेखौनो टेनसन गायगासिनो आङो सोल्जार बहेन आरो रिलिज बे मोनथामनि थाखायनो टेनसन जागासिनो उनखांदो एफाबो udah barak di sini नैबे ससेयाव बिराद मोजां जाबोयो ससेयाव मा जायोथाय आंना आइदै गावखांगोन ना खिथिदों ना ग्रिसखौनो फैबाबो गाव फैनो गोसो जाया बोरैथाय गावदावाखै नालाय सिमा मबाइलाव थायो बे गाड़ा गेलेनो मा दहाय आब'आ फैनानै दोननांगौमोन मावजिफोर बायदि प्लट लाना थांबाय माबा ना गोरान खावना जानायफोर बायदि आखायानो खाबथेनानै दोननाबा थाया स्रोद हाना लांबाय आब' फाट्टा मोनलायलाय बिचारा आं फाट्टा मोनबाखै ओमफ्राय मा खेबजोबखो खालाम दे इदिट खालामना आं गोजानबा रिलिजखौनो बानायनो हानो नागिरा बोरो हादखौनो मोना आङो सोर गावनायखौ खाथियाव दं खाथियाव दं आं दा आं बैखौनो गावो थांगासिनो लेट जानायखायसो थांखोमाखैलाय मैयानिफ्राय नोगोद दंफांगासिनो गैला एबा लस जाजोबथारगोन सान्दुंजों लस जागोन ना माखोथाय डिस्टेन्सखौ अहाय थांदों आंना नानि नुहुराखै नोंसोरो आंखौ अबे साइडआव ब्लेक अबे साइडआव हा
बकेन जादोंमोन आं दहाय लास्ट जाबायना बेखिनियानो ओमफ्राय गोबां बायदिसिना बानायबावनांगौ दङ जोंहा लोगोफोर ओमफ्राय देखायजोबनो हागोन ना हालाथाय नै आङो बिबि दङ ना नै उन्दै उन्दैबो फैदों जोंनाव नै बेबो गावो दानिया जुथा दानिया दानियालाय दंखायोना आंनाव मैयानिया फट' आयौ नोगोद माखासे बख'बाय नामा आंनिखौ बख'दों नामा फाग्लासो नै एबार खेबसेयाव मोजां गावदोंलाय लोगोफोर एसे नै बिराद गाज्रि गावदोंमोन आं नै दा 10 9 ओमफ्राय गंसेयालाय बोरो नै गंसेया नै बेयाव साबदों लोगोफोर नै डाबल 10 डाबल 9 6 साबदों लोगोफोर बेनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय टाइम नहीं है बहुत लंबा हो गया आज का वीडियो बहुत लंबा हो गया ज़्यादा लंबा करने से मेरा फ्रेंड लोग नहीं देखेगा इसीलिए थोड़ा छोटा करना है सुंदो करना है वीडियो को थोड़ा नहीं तो नहीं देखेगा मेरा फ्रेंड लोग हेलो गाइस नोंथांमोनहा भिडिअआ गोलावथार होननानै नायालासिनो दाथा दे वाच टाइमानो बिराद खम नै लोगोफोर आंनि एर'आ this is my arrow they call friends नै आं इंलिश रायलायनो बिराद लुबैयो ओमफ्राय जाया आरोखि ना रोङा आङो आं रोङाबा जाम्बिफोर इंलिशखौनो रोङा आङो ओमफ्राय जोंना आगै सोराङा मा होनोमोनलाय आंनि भिडिअ लानायखौहाय मा होनोमोनलाय खर' गिदिंबाय आब' मबाइला नोगोर मावो होनना बुंहरदों ओमफ्राय उफाय गैया रोङाना आगै र' सोलोंनोसै जोङो आसै दै हेलौ लोगोफोर थ' दिनैनि भिडिअआ बेयावनो जोबसिगोन लोगोफोर थ' आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था मानो होनबा वाच टाइमनि थाखाय बिराद गोनांथार नोंथांमोननि हेफाजाबनि गोनांथार थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय थेंक इउ बाय बाय लोगोफोर